हायदे हायदे दानो मा जायामोन साला जमराजाजों लांजासिगौमोन जेनथेनसो थखायनानै खारग'बाय। ओरैनोब्ला सालाफोरखौ लोगो मोननाय लोगो लोगो आंना किडनियानो गिनानै थोर थोर खमफिनानै मावग्लायलांदोंमोन आरो गहां गहां जाथारदोंमोन। जेनथेनसो थखायनानै जावजा नङाब्लाबो जावजा होननानै थखायनानैसो खारग'थारबाय। जोंहा रावबो बिदा फंबायानो गैखाया। साला बे जमराजाफ्राबो आसलते मोनथिमारा। बुहुमाव सोर सोरा बेसेबां गथ' गाथाय दङ, बिसोरहाबो सोरगोआव बेसेबांथो हिसाब लाबाय थानोलै। बिसोरना डायरिफोरानो फुल जाजोबनानै बेरलायलांगोन। बेखायनो बिसोरबो हिसाबखौनो लागौ हाया बायदि मोनदों आं। चित्रगुप्त, आं माबा खिनोसो ओंखारां मोनथारबायलै। हा बहाथो खिनांगौ जाखो दा आं? जायगाफोरखौबो मोजां मोनथिया। हा लेट्रिनबा दङना गैया बे गामियाव? मा खिनो ओंखारदों महाराजा? औलै चित्रगुप्त, खिनो ओंखारनायानो आंना तान तानसो नांथारलायबाय। थांदो महाराजा, बै हाग्राबारिफोरावनो खिनानै फैहैदो। औ बेखौनो खालामनोसै आंबो, हाग्राबारिफोरावनो खिहैनोसै। आरो चित्रगुप्त, जोङो बेबायदि ड्रेसखौ गाननानै गामियाव गिदिंबाय थाब्ला जोंखौ मानसिफ्रा माबा जात्रा गान गानो थांनाय बायदिसो मोनलायथारो। बेखायनो जोङो बे ड्रेसखौ गाननाय जानाय नंला, जों एबारनिफ्राय बेलेग गाननोसै दै। औ आंबो बेखौनो सानगासिनो दङ, बेबायदि ड्रेसखौ गानबाय थाब्ला जोंखौ मानसिफ्रा माबा जात्रा गान गानो थांनाय बायदिसो मोनथारोदां। बेखायनो जानला मानला सोंथारो। जोंबो मानसिफ्रा गाननाय ड्रेसखौनो नागिरनानै गानथारनांसिगोन। थां महाराजा खिदै माबार। साला जमराजा, आंखौ गारनानै नोङो ना बेदरफोरखौ एसे बारा बारा जायोना, बेखायनो नोङो खिनो ओंखारदों साला। हामदों हामदों। आरो हाग्राबारियाव खिनायाव बोरैबा जागायावनो लुवार माथामसो अरना होनांगौमोनलै, आरो मोजां मोनगौमोन आं। फंबाय, नोङो नै मानसिखौ बेथिंजाय थांनाय नुदों नामा? ए बेलाय माथो बेमा राजासो, नै दासो बेथिंगालै थांदोंमोन मानसिया। मा बैथिंगालै थांदों? जों माथो दासो बेथिंनिफ्रायनो खिनानै फैबाय। अ सरि, जों बेथिंनिफ्रायनो फैबाय माथो, थेवबो नुवासै माथो। आरो बेथ' जोंखौ ओरैसो बुंदों, आं बेमा राजा नङा, आं बायदि सोरबा सासे एकै महरनि फंबाय सासे दं होननानै। आरो गावखौ बियो थाम्फै राजा होननासो बुंबावदों। बियो गावखौ बेमा राजा नङा होननानै बुंदों। हा बाथ्रायालाय नंगौना नङा जाखो? आरो जिउजा होनबावदोंसो। आरो बियो जोंखौ ओरै बुंबावदों, जों सानैनि महरा समान समान, बियो माबाफोर गोरोन्थि खामानि मावो आंखौसो मानसिफोरा पुलिसफोरा हमनानै लाङो होननानै बुंबावदों। बेखायनो जोङो लामायाव लोगो मोनबोदोंबाबो जोङो मानिनानै लादोंमोन, नाथाय होमबा बियो जोंखौ थारैनो थखायसो लांबाय। मा एसे जाम्बा जाम्बा मानसिलै नोंसोरलाय। हा मानसियालाय बेबायदि समान समान थायो नामा? नोंसोरखौ बेमा राजाया गावखौनो थाम्फै राजा होननानै थखायसो लांबाय माथो। मा बुंनो नोंसोरखौ, साला बेमा राजाया गामि खाथिनि सिख्लाफोरजों गोबां बदनाम जाखांबाय। मानसियानो थखायसुलासो, जायखौनो मेखौनो थखायबाय थाखायोसो। आरो बेसेबां सिख्लाखौ गोसो थोनानै ब्रेकआप होलाय आरो गोदान लालाय आरो ब्रेकआप होलाय आरो गोदान लालाय खालामखो हिसाबानो गैया बेनिया। बेखौ जमराजायासो मिथिसिगोन। मा बेनि आखला बिदिसो? आंनो जमराजा, बेखौ आङो गारनायाव गैथारा। आरो बियो जोंखौनो थखायबावदोंसो। बिनि साजाया बांद्रायगोन। बियो गावखौनो बहा थाखोमानो नागिरदों। जेरावखि थाया मानो जों बेखौ नागिर नागिर दिहुनथारगोन। मा नों जम राजा? फेरि फानि मा एसे दालाव रोंगौलै नोंबो। माखौ मिनिखो नोङो? बियो थारैनो जम राजा, बेखौ नों हले मोनथिखा। माबा ओरैनो जोंखौ थियाटारनि डायलग होनाय बायदि मोनदों नामा नोंसोरो? बुहुमनि मानसिफ्रा माथो जोंखौ गासैबो मिनिबायल' थायो। होद होजागोन देलै बाराबा आंजों। जाबाय दे जाबाय चित्रगुप्त, बारा रागा जोंनाङा, मानसिफ्रा बिदिनोखासै बुहुमनि मानसिफ्रा। थौ थांसै जोंहा बेमार राजाखौ नागिरनो। थौदो माबार, माखौ नायबाय थाखो? दे फंबाय थाथ'दो नोंबो। बहानि मा फाग्ला फाग्ला मानसि फैयोलै सानफोरावनो, लोंनासो फैयोना मायोथाय, गावखौनो माबा जम राजा बुंलायथारो। होद मिनिनोसो ओंखारलायोलां, मा जागोन? बेफोरबायदि मानसिफ्रा हायाब्ला मानोथो सानफोराव हासुदैखौ लोंनानै लायोलै?